रनजित बसुमतारिया सासे एनडिएफबि दिनै एनडिएफबिनिफ्राय बिथाङा इएमबो जाबाय मा बुंबावदों मोनफ्रोमबो मुंख्लं नखरनि मानसिफोरनो साख्रिखौ होगोन होननानै खिन्थु दिनैनि दिनाव माथो मुंख्लंनि नखरनि मानसिफोरा साख्रि बहा मोनखो आरो सोर मोनफेरखो बिथां रनजित बसुमतारियानो आंनि सोंनाय बे आरो नोंथाङा होनो हामारगोन ना रनजित बसुमतारि नोंनि सोरनि सरकारा होनो हाथारगोन ना हाथारा मानोथो दिनैनि दिनाव रनजित बसुमतारिया एफा गिदिर खोथा बुंनानै मानोथो दिनैलाय दाखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनसे मुंख्लं नखरफ्रा दिनै मानो जमा जानो गोनां जाखो बिथांमोना मोनसे मा खालामदों कमिटि दादों 5 लाखनि खोथा बिथांमोना 5 लाखनि थाखाय थैयाखै बर' हारिनि थाखाय बिथांमोना मुंख्लं जादों थैदों जिउ होदों दिनै बिथांनि जिउ गारनायाव रनजित बसुमतारिया इएम जादों बियो बिथांमोनखौ दिनै बियो असनमान खालामदों बियो दिनै साख्रि होगोन होननानै दिनैसिमबो होआखै आं आरो फिन खनसे दामनानै होबावदों रनजित बसुमतारिया खोनासं नोंथाङा एफाराब गिदिर गिदिर खोथा बुंबाय थानाया जानाय नङा नोंथाङा जादों होननानै बुंदोंब्ला बे एनडिएफबिनि जाखिनि थैनाय आरो बर' रायजो राजानि बुख्रुब जानाय सुख्रुब जानाय बावहायसो बियो दिनैहाय इएम जादों नङाला थैनोबो जाया बियो आं नोंथांमोननो खनसे दामना होबावगोन बियो मा समाव बुंदों बियो गाव थाल गैया बियो मानो बुंखो दिनै 2 बोसोर खावसे थांबाय सरकार दानाया इएम जानानै थानाया मानो होनो हायाखै दिनैसिमबो होनो हायाखै मैयाहाय मोनसे उदालगुरियाव मोनसे मिटिं जादों बावहाय 4 लाखनि खोथा जायफ्रा मोनाखै बेफोरनि खोथाबो सावरायलायदों आरो बावहाय जों नुनो मोनदों एनडिएफबिनि गेजेराव दैदेनगिरिफोरा मानो लिंहराखै धीरेन बर'नि ग्रुपनि मानसिफोरखौ मानो एटेन्ड खालामनो हायाखै मैया आंहा बुंनांगौ सोंनांगौ आद्रा थाबावदों होननानै साननानै दं आरोखि आरो ओंखायनो आं बुंबावगोन दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों बिथां फेरेंगा इएम रनजित बसुमतारि नोंथाङा जेरैबायदि खोथा बुंदों इमिडियेटनो जायफ्रा मुंख्लं जादों बिथांमोननो साख्रिखौ होनायखौ खालामनाया मोजां मैयानि दिनावहाय बुंदों बिसोरो एप्रुभा जाबाय होननानै बुंदों खिन्थु एप्रुभा जाबायबा माला होगोन लासै लासै होलांगोन बेफोरबायदि खोथाखौ होनदों आं बावहाय बेखौ बुंनो लुबैबावदों दाजाबफानो लुबैबावदों जिहेतु जोंनि मुंख्लं खोथायै खोथा दिनै एक्स बिएलटिफ्रा दिनै मर्टिस्टम बानायदों दिनैनि दिनाव 2 बोसोर खावसे जालांबाय जोंनिनो डिपुटि चिफ दङ एनडिएफबि आफादनि इएम दङ एमसिएलए दङ बा सोरबा दङ बिथांमोना मा बै जायफ्रा मुंख्लं जानाय बिसोरखौ जेबो सनमान होनो गोसो गैला नामा आरो बिथांमोननि मुङावहाय जेनेरेलि जमायै मोनसेथ' हाया जमायैनो मोनसे जायगायाव थिनो मार्टिस्टम खालामनो हाया नामा बा बिनि बाजेट लानो हाया नामा बा बावहाय बुंजाथावथाव डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारि सार बिथाङा मानो बिनि बारै जेबो डिसिसन लायाखै मार्टिस जानानै थांबाय गोबांनो बर' रायजो राजाफोर दिनै पाब्लिकफोराबो दिनै गावथारजादों एनडिएफबिनि नामाव मानो लुनो हाया खारना मा जाहोन दं बिनि आन्दोआव मा दं आंनि सोंथिया बे माला बानायगोन मार्टिस्टमखौ आरो बबे जायगायाव बानायगोन रनजित बसुमतारिया एफाराब गिदिर गिदिर खोथा बुंबाय थायो आफादनि खोथा गिदिर खोथा बुङो गबिन्द सारमोना दिनै एफाराब गिदिर खोथा बुङो मानो बानायनो हाफेराखै माबे जायगायाव लुफेरदों चिराङाव लुगोन ना क'क्राझार लुगोन ना बाक्सा बायदियाव लुगोन मोनसे बानायनानै जोंनि एनडिएफबिनि नांनायखौ खुनसेयावनो फोजोबनो सानदों नामा बिदि सानदोंबा गोरोन्थि जागोन बे आं बेखौ बुंखादों मानो होननानै बुङोबा जोंनि जा नांनाय जेनेरेसन टु जेनेरेसन मोननांगोन आरो मोनथिलांनांगोन जों दिनै जोंनि नांनाया ओरैनो नङा जायफ्रा मुंख्लं जानानै थैना थांबाय बिथांमोनखौ दिनै गोसोखांनांगोन बिनि नामावनो दिनैसिमबो मार्टिस्टम लुनायनि जेनेरेलि मार्टिस्टम लुनायनि जेबो गोसोखाङाखै बे सरकारा प्रमद बर'आथ' गोसोखांखाया आरो बे डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारि फेरेंगानो बिराद गिदिर गिदिर खोथा होनना बुङो बेफोरनि खोथा जेबो मालाबाबो गोसोखाङा थैबाय जोब्बाय
बिदिब्ला जानाय नङा बिदि जानाय नङा आरोखि दिनै नांदों गाबोन थैगोन बिदि जानाय नङा दिनै नांदों गाबोनबो थैगोन जुग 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 जायफ्रा दिनै जोनोम मोनाखै जाय गथ'फ्रा दिनै बिमानि उदैयाव दं बैफोर गथ'आबो मोनथिलांनांगोन जोंनि एनडिएफबिनि नांनायखौ आरो बे मटेस्टमखौ लुनायनि जाहोनाबो बेनो जे जेनेरेशन जायफ्रा दिनै जोनोम जायाखै बेफोरो मोनथिलांनायनि थाखायसो लुहोनो थिनबाय थादों दिनै जुदि बेखौ लुवाबा एनडिएफबिनि नांनायनि हिस्टरियानो बहायनो जोब्बाय मैयानि मिथिङा फिन रोदोमखाङानो लिड लादों बेफोरबायदि जोंहा गोबांनो दाबाय हमनानै ला क'क्राझारावबो खनसे मिथिं जादों धालिगावबो जादों ओमफ्राय बिदिनो जों बिटिसिआव फिसा फिसानो बिराद मिथिं जाबाय जानानै दिनै बैफोरबायदि ससाइटियाव दाम्पार सोलोंनायनो गारि ड्राइभारनो माबा माबि अमा आसनि फिसा फिसौ बिराद हरदों होनना बुंदों माला होखो दिनैसिमबोथ' गैया माथो बे फिन रोदोमखाङा मैया दाखालिसो जानाय बियो दाब्रबनाय बियो बावहायबो मोसौ फिसिनायनिनो बेरे फिसिनायनिनो थिगै आसे बेफोरखौबो होजोबनो हायोब्ला मोजां खिन्थु बिनि सिगांबोथ' मोनसे धालिगाव बायदियावहायनो मोनसे मिथिं जादोंमोन बा बेग फिसा फिसा हरलायदों बिसोरो दिनैसिमबो गैया बिनि माबाया जेबो जायाखै आं सानो ओंखायनो मैयानि जिखिनि फिन रोदोमखां ससाइटि एनजिअ बायदि बेबो सोरबा सासे व्यक्तिनि बायदि लाबालाबनि थाखायसो खालामदों होननानै आं सानो खारन बैबारावबो जोंनो होदों बेफोरबायदियाखौ धालिगाव बायदि खालामदों बेफोरो जेबो प्रुफ गैया बेफोरो जाफेराखै सोरबा मोनदों नामा एनडिएफबिनि गथ'फ्रा बावहाय थाग्राफ्रा क'क्राझारावबोथ' जादों बावहाय मोनब्रै फेक्सननि गथ'फोर दङ बिथांमोनानोथ' गासिबो डकुमेन्टस हरजोबदों गैया जायाखै ओंखायनो आं सानो बे फिसा फिसौ बा मा होननानै बुङो बे फिन रोदोमखां एनजिअ बायदि दानाय बेबो जानाय नङा